गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय जासिगोरनानै लानाय जाबाय। आंनि मुङा पद्मिनी ब्रह्म। जोङो दिनै साननैनि हाबाफारि बाक्सायाव लानानै दंफैयो। बेनो जाहैबाय लिडारशिप ट्रेनिं फर विमेन इन बिटिआर। माखासे जोङो UPPL नि आइजोफोर सेन्ट्रेलनि प्राइमारिनि ब्लकनि जेसेबां दङ जोङो बिटिआरआव जोङो थांखि खालामदों जे आइजोफ्रा एसेबाबो जोंहा सोलोंथाइखौ मोननांगौ। जौगाथायनि थाखाय जों जुदि आगान सुरनोबा जोङो एसेबाबो बे माखासे सोलोंथाइखौ लानांगौ बा मोननांगौ। दा दिनै जोङो बे हाबाफारि साननैनि हाबाफारियाव मोजां मोनसे बाहागो लानाय आइजोफोरखौ बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों आरो जोङो प्रमद बर' सारखौ जोङो गोजोननाय बावहरो। मानोना सारा बे बड'लेण्ड विमेन एम्पावारमेन्ट मिशनखौ लादों आखायाव। दा साराबो जथेस्थ' जोंहा सानदों जे जौगाथायनि थाखाय जोंहा मावनांगौनि सम फैबाय हिसाबै दा बे मिशनखौ आखायाव लाबाय आरो बेखौनो जोङो दा जागायजेनबाय जिहेतु जोङो दा आवगायलांसिगोन। जोङो स्टार्ट खालामनाया क'क्राझार, चिरां, उदालगुरि, तामुलपुर आरो दिनै जोबथायाव जोंहा साननैनि हाबाफारिया बाक्सायाव जानानै दं। आरो बे मोनसे सिलेक्शन प्रसेसआ जाहैबाय बे आइजोफोरनि जोंनिनो बे UPPL आइजो हान्जानिफ्राय जों माखासे सिलेक्शन खालामगोन। बे सिलेक्शन खालामनानै जोङो डिपर लेभेल इन्टारभेनसन दङ। बे जाहैबाय सानबानि हाबाफारि बा सानब्रैनि हाबाफारि। जेरै आइजोफ्रा सुबिदा जायो जों बेबायदि माखासे कास्टमाइज खालामगोन प्रग्रामखौ। दा बे लिडारशिप ट्रेनिंखौ होफैग्रा माखासे जोंहा आलासि दंफैयो। बिसोरनो जाहैबाय लिड इण्डियानिफ्राय डेली बेस्ड अर्गेनाइजेसन। बिथांमोनखौ जों खावलायहरनाय जादोंमोन आरो बिथांमोना दा जोंजों सप्तासे जाबाय दंफैयो। आरो जोङो मिजिं थिदों बे मोनसे प्रग्रामा जोबोद मोजां मोनसे लामायाव जोंखौ लांगोन होननानै आरो मोजां दिनखौ जोंखौ देखायगोन होननानै जोङो मिजिं थिदों आरो। आथिखालाव जि बिटिआर सरकारा 4 बोसोर आबुं जानानै थांबाय, 5 बोसोराव आगान होगासिनो। आइजोफोरनि थाखाय माबायदि सुबिदा होगासिनो दा? बिथांमोनाथ' जथेस्थ' नुबाय दा जेसेबां मोजां स्किम्सफोर दङ बे स्किम्सफ्रा बांसिनानो विमेन अरिएन्टेड। आइजोफोरनि थाखाय जथेस्थ' मोजां जोंहा स्किम्स इन्ट्रडाक्सन खालामना होबाय। जेरै जोंहा हेन्डलुम मिशन होन, जेन्डार रिसोर्स सेन्टार होन, जोंहा सेरिकालचारावनो होन आइजोफोरखौ जथेस्थ' बे थावख्रि लुनाया जोंहा मोनसे गोमागासिनो दंमोन। एम्फौ फिसिनायफ्रा जोंहा मोनसे गोमालांगासिनो दंमोन। दा बेफोरखौनो जोङो बुरखांफिननानै मोजाङैनो मोजां ट्रेनिं होगासिनो दङ गुबुन बिथिङाव। दा आं सानो जे 5 बोसोराव आगान होबाय जिहेतु जथेस्थ' मोनसे मोजां स्किम्सखौ आइजोफोरनि थाखाय लाबाय आरो जोङो आइजोफ्राबो जथेस्थ' जोङो हेफाजाब होनांगोन सोरखारखौ। हेफाजाब नङाबा सोरखारा जेसेबांखि स्किम्स लाया मानो सोरखाराबो आवगायनो थाखाय एसे उसुबिदा जायो। गतिके जों आइजो माहारिफ्रा ओंखारबोदों ज'यै हेफाजाब होनो थाखाय आरो जों मिजिं थिदों मोजां दिनखौ जों नुनो मोनगोन होननानै। आइजोफोरनि अनगायै जेरै लाइमोन जिखिनि फरायफुबाय थानाय हिन्जावसा होननानै बुंनांगोन बेखौ, बेनि सायाव सोलोंथाइनि सायाव माबायदि खामानि मावदों होननानै सानो नोंथाङा? सोलोंथाइनि थाखायथ' जोङो बयबो दा मिन्थिनो मोनबाय जथेस्थ' जोंहा मेडिकेलानो होन, इन्जिनियारिंआनो होन बा जोंहा सिभिल सार्भिसेस एग्जामिनेशन्स माबायदि बादायलायनाय बेबायदि बिराद कम्पिटिटिभ दानि जुगाव। दा बेफोरखौ माखासे जोंहा आथिखालाव जों नुनो मोनदों माखासे पेरेन्टसफ्रा हरनो सानबाबो गथ'फोरखौ हरनो हाया फरायनो। गथ'फ्रा फरायनो सानदोंबाबो आवगायनो हायाखै। मानोना जथेस्थ' बे मोनसे स्टेप बाय स्टेप माखासे प्रसेसफोरखौ जों फल' खालामलांनांगोन। दा जोङो बे मोनसे सुबिदा गभर्नमेन्टआ जिहेतु होदों, दा बयबो जों नुनो मोनदों जे गथ'फ्रा आवगायबोदों जे बे बिनामुलिया मोनसे फ्रि अफ कस्ट मोनसे सार्भिसेसखौ बयबो लानो नाजादों आखायाव। जे जोंनि गथ'फोरखौ जों फोरोंनो हायिफोरखौ जों थिनहरगोन, मेडिकेलाव थिनहरदों, इन्जिनियारिंआव थिनहरनायखौ जों नुनो मोनदों। UPSC एग्जाम सिभिल सार्भिसेस एग्जामिनेशन्सनि थाखाय कोचिं लानाया बिराद एक्सपेन्सिभ मोनसे कोर्स बियो। दा सुपार 50नि गेजेरजों दा बेफोर माखासे सुबिदाखौ जोंनि मानसिफ्रा लानो रोंदों आरो जाय लानो रोङाखै बे बिथांमोनखौबो जों खावलायदों जे लाफै, सोंफै, मिन्थियाखैबा आरो सोंफैबाव।
गतिके जों दा नुनो मोनदों जे बिराद मोजां मोनसे परिबेस जानानै दं आरो जों इयुनावबो गथ'फोरखौ जथेस्थ' आवगायहोगोन हेफाजाब होगोन आरो जों गाइड खालामगोन जोंबो बेखौ थांखि लादों आरो दा नैबे समाव नोंथांमोना जिखिनि आइजोनि सासे दैदेनगिरि हिसाबै गामि ओनसोलाव समाजाव मोनसे मोजां मोनसे परिबेस लाबोनो थाखाय माबाफोर मोनसे बिथांखि दं नामा नैबे सानदों मोजां मोनसे परिबेसखौ लानोबा जोङो गाव गावनि माखासे साननाय हनायफोरखौ जोङो जथेस्थ' प्रायरिटि होनांगोन जे जों मोजां साननायखौ लाबोग्रोनांगोन गतिके दा जोङो बे मोनसे मोजां मोनसे अपरचुनिटि गामि थांनानै एसेबाबो जोङो हेफाजाब मोनदों आइजो माहारिया ओंखारबोदों जोंखौ हेफाजाब होदों बे प्रग्रामाव बाहागो लाफैदों थारमाने जों मोनसे मोजां परिबेस लाबोनायनि जथेस्थ' मोनसे आङो सानो जे स्टार्ट जाबाय आरो जोङो बिनि इयुनावबो जोंहा ट्रेनिं माखासे जागोन आरो मोजां मोनसे परिबेस लाबोनो थाखाय जोङो हागोन दा बेखौ आङो मिजिं थिदों आरो जे जोंहा जिहेतु स्टार्ट जाबाय बे मोजां परिबेसखौ जों खालामनानै दोननो हागोन होननानै आङो जथेस्थ' सानो आरो बिटिआर सरकारा आइजोफोरनि थाखाय मा मोनसे बिथांखिया स्पेसियेलि आइजोफोरनि थाखाय मोजां बिथांखि होननानै सानो लिडारशिप ट्रेनिं यस जोङो बयबो गाव गावनि बिथिङाव जोङो लिड लागासिनो दंखायो नाथाय जोंनो एसेबाबो आवगायनो थाखाय माब्लाबा जोङो एक्सप'जार नांगौ जोंनो ट्रेनिं नांगौ बे फिसा ट्रेनिङा जोंखौ जथेस्थ' मोनसे मोजां लामायाव लाङो आरो जोङो जेसेबां एक्सप'जार मोनगोन बे जोंखौ जथेस्थ' मोनसे गियान होगोन फिसा सोलोंथाइनि गेजेरजोंसो जोङो बुरजा सोलोंनो मोनोथ' दा बे फिसा सोलोंनायजोंनो जोङो बुरजा सोलोंनायखौ जोङो ज' खालामगोन दा बे मोनसे इन्टारेक्टिभ सेसनबो जादों एक्टिभिटिसबो जादों बे लिडारशिप ट्रेनिङा जथेस्थ' मोनसे मोजां स्किम आरो जों सानदों जेसेबां आइजो माहारि दं ओंखारबोनांगौ बाहागो लाफैनांगौ सेकेन्ड फेजआव नांगौबा लाफैथों जोङो बेफोरखौबो खावलायो बे नोंसिनि पर्टेलनि गेजेरजोंनो नैबे समाव जिखिनि गासै सुबिदाखौ होबाय बिटिआर सरकारनिफ्राय आइजो माहारिफोरा मोननो हाबाय बेनि गेजेराव नोंथांमोना सोरखौ माने स्पेसियेल थेंक्स होनो लुबैयो माबायदि होगोन स्पेसियेल थेंक्सखौ प्रमद बर' साराथ' जोंहा स्टार्टिङावनो जों गोजोननायखौ बावहरखाबाय लोगोसे बिथांजों जाय लोगोसे दंफायो मावथिगिरि बिथांमोना जों बिथांमोनखौबो साबायखर होयो जथेस्थ' बिथांमोननि हेफाजाब नङामोनब्ला प्रमद बर' साराबो मालाबा सानगौमोन खोमा जे नङा बबे मोजां बबे गाज्रि जथेस्थ' सारा कनसाल्ट खालामो गावनि टीमजों दा बे टीम वर्क जेखौ जों सानो दा बे टीमा मोनसे बिराद मोजां बन्डिं जानानै दङ आरो आथिखालाव जों सानो जे बेबायदिनो जोङो हेफाजाबखौ मोनबाय थागोन आरो आइजोफोरनि जौगाथायनि थाखाय जथेस्थ' सरकारा इयुनावबो मोजां खामानिनि थाखाय सिन्था खालामगोन जों मिजिंथियो आरो थैंक इउ सो माच धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9704547550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।